गोसोनि साननाया नुहुरस'आ लैथो बादि जिउनि मिजिंआ मोनहास'आ अख्रां बादि जिउनि हास्थायनाय फोरबुनाव नङाब्ला जाफुंसारा जिउनि हास्थायनाय फोरबुजों नङाब्ला जाफुंसारा गिबियावनो आंनि बे गस्पेल मेसेन्जारनि जानानै फोरबोनि मुङाव साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननि आंनि गोसो सिंनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारिखौ आं स्पेसियेलि लानाय जादों सासे आब' जोंहा चिरां दादगारिनिफ्राय रुनजु मुसाहारि। बिथाङा आरजनि खावलायदों गावनि फिसाजोनि थाखाय। बिनि फिसाजोआ माने संगिता मुसाहारिया फैगौ फेब्रुवारि 20निफ्राय HSLC एग्जाम लिरगोन CBSE बोर्डनिफ्राय। बेनिखायनो बिथांनि थाखाय आरज खावलायदों आं। बिनि थाखाय आं आरज खालामगोन। लोगोसे जायफोर नोंथांमोना नायदों बिथांमोना जोबजासे नायलांगोन आं मिजिं थिदों। नोंथांमोनाबो लोगोसे गोसोजों आरज खालामफागोन आं मिजिं थिदों। जों दिनैहाय बेखौनो आरजनि सिगां आं मोनसे बाइबेल पद आं सिरि आं नोंथांमोननो बुंथिनो लादों। नोंथांमोना अननानै गोसो होगोन, खोनासंगोन, इसोरनि अननायखौ जों बयबो लागोन ना। बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि आंनि मेथाइयाव रोजाबनाय बायदिना जोंनि मोनहैनांगौ लामाया लैथो बायदि रिउ रिउ गोजानाव दं, जों नुहुरस'आ। बेखौ मोनहैनो थाखाय जों मा मावनो गोनां आरो मा जोंनि साननायफ्रा मोनहायिखौ जों मोनहानो लुबैयो, जाफुङिखौ जों जाफुंहोनो लुबैयो। जों अख्राङाव जोङो थांनानै मा खालामनो लुबैयो? अख्राङाव बिरबायनो लुबैयो। नैबेबायदि जोंनि गोसोनि साननाया जों मोनहास'यिखौ मोनहानो लुबैना अख्रां बायदि जोंनि गोसोनि हास्थायनाय लुबैनाया। नाथाय बे लुबैनायफोरखौ जोङो मोनजोबाब्लाबो जोंनि जिबनाव जों माबोरै गोजोननायखौ मोननो हागोन, माबोरै देरहासारनायखौ जों मोननो हागोन, जों बेखौ दिनै सोलोंनि ना। जों दिनै संसाराव मानसि हिसाबै जोनोम जानायखाय संसारनि थाखायबो जोङो गावखौ गियानि जानो गोनां, जों गावखौ सोलोंथाइ लानो गोनां, जोंनि जिउनि थांनानै थानायनि लामाखौ जों नागिरना लानो रोंनांगोन। फोरबोआ नोंनि गेजेरजों मा इच्छा खालामदों, जोंखौ मा मावनानै जानायखौ लुबैदों दिनैहाय। जोंखौ दिनै फोरबोआ बिबायारि खालामनानै जानायखौ लुबैयाखै। जोंखौ दिनै फोरबोआ सिखाव खावनानै जानायखौ लुबैयाखै। सोरजोंबा नांलाय खमलाय जानानै सेलायनानै जानायखौ दिनै फोरबोआ लुबैयाखै। गावनि होनाय आशीर्बादनि गेजेरजों, गावनि होनाय अननायनि गेजेरजों, गावनि होनाय बोरनि गेजेरजों जोंनि जिबनाव जों गावखौ मा खालामनानै सुफुं जानायजोंहाय इसोरनि होनाय बे बोरजोंनो जों जोंनि जिबनखौ मोजाङै खुंलांनायखौ जों गियानि जानानै, जों अनसोग्रा जानानै जोंनि जिबन खुंलांनायखौ दिनै फोरबोआ लुबैदों। बेनिखायनो जोंनि जिबनाव जों संसाराव थांनानै थासान्दि जों सोलोंथाइखौबो लानो नांगोन, जोंनि खामानिखौबो जों मावनो नांगोन, जों गासैखौबो मावनो नांगोन। जों फोरबोआ अनखायो होननानै जोङो दलरै जिरायना थाब्ला जोंखौ सोर जाहोगोन? जोंखौ सोर फोरोंगोन? जों गियानि, जोङो मा अनसोग्राजों माबोरै जानो हागोन जों फोरबोनाव थायाब्ला? बेनिखायनो जों दिनैहाय बेनि गेजेरजों सोलोंनि ना। जों संसाराव थांनानै थादोंब्ला जों फरायनांगोन, मोजां फरायनांगोन ना। फंबाय बिनानाव जायफोरनाखि फरायदों बिथांमोननि थाखाय आं बुंदों, जों मोजाङै फरायनो हानांगोन, मोजां जिबन जों खुंहैनो हानांगोन देरनायनि उनाव। नङाब्ला जोंनि जिबना मा हलाय जागोन। जोंखौ सैताना बासाबोगोन। सैताना नोंनि सायाव थानानै मा आनजाद लागोन, नोंखौ फाबाव खोख्लैनो, नोंखौ जाम्बा खालामनो, सोरनिबा आथिं सिङाव बैहोनो। नाथाय फोरबोआ जोंखौ बेबायदि लुबैयाखै। अनजाग्राफोर जों दिनै फोरबोनि बोसोन बायदि जों सोलिनि। बाइबेलाव जोंखौ बुंखानाय बायदि जों संसाराव दिनै गोबांथार खामानिफोर मावनो सानो, नाथाय जों जाफुंजोबनो हाया। जोबनायाव मावनांगौआ मा? जोंखौ फोरबोआसो मावगोन। जोंनि गेजेरजों फोरबोआसो दिनै खामानिखौ मावगोन। जोंनि साननाय मानिखौ जों सैथो नंगौ, आंनि साननायानो थिग, आंनि मावनो लानायानो थिग होननानै जों साननो हागौ। नाथाय नैबेखौहाय मा इसोरासो थिग खालामो, जोंनि गोसो बायदि नङा। बेनिखायनो जोंनि जिबनखौ जों इसोरनो गथायनो बे समाव बोसोन बिजाबनि 6 बालाब 1-3 जोंखौ बुंदोंना, जों गोसोआव गोबांथार मावनो सानो, आन्थाय जोबनायाव मावनांगौ मावनाङिया इसोरनि आखायावसो दंदों। जों गोसोआव गोबांथार खामानिफोरखौ मावनो होननानै सानो, नाथाय जोबनायाव मावनांगौ आरो मावनांगिया जोंनि गोजौ सिन्थायाव थानाय इसोरनि आखायावसो दङ। जों मावनो होननानै जों मावनो हानाय नङा, जों गोसो जानानै जों मावफुंनो हानाय नङा जेब्लानाखि इसोरा नोंजों थाया, जेब्लानाखि इसोरनि अननाया नोंजों थाया। बेनिखायनो नैसियाव बुंदों, नोंनि मावनाय मानिखौनो नोङो थिग होननानै साननो हागौ, आन्थाय फोरबोआसो नोंनि गोसोखौ नायगोन होनना बुंदों।
जोंनि साननायफ्रा जोंनि मावनायफ्रानो थिग होननानै जोंनि गोसोआव जों साननानै लानो हागौ नाथाय बेनि बिजिरनाया बेनि नायनाया फोरबोआसो होनना बुंदों फोरबोआसो बेनिखायनो थामसियाव जोंखौ बुंदोंना नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन मा एसेबां मोजां बाइबेलनि बे गाहाम रावालाय मा एसे मोजां मा होनना बुंदों नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो जोंखौ बिनो होदों बोर फोरबोनि आरज खालामनो होदों अब्ला जों फोरबोनिफ्राय गोजानाव थाङोब्ला जों जुदि पाप मावनानै फोरबोनि लामानिफ्राय जों एरखेलाङोब्ला जोंनि बे मावनो साननायखौ जों इसोरनो माबोरै गथायनो हागोन ना इसोरा जोंनो होफुंनाय नङा बेनिखायनो मा होनना बुंदों फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो जाफुंजोबनो हागोन जोंनि जिबनाव आरोबाव जाफुंनायनिख्रुइ देरसिन आरो जेबो थानो हानाय नङा फोरबोनि जिबनावबो बेबायदिनोमोन जेब्ला कालभारिनि क्रुसाव आलाय जाबाय बेनि जाफुंसारनाया मायाव क्रुसाव होनायनि गेजेरजों सानथामनि उनाव सिखांफिननायनि गेजेरजों फोरबोनि इच्छाया जाफुंसार जादोंमोन थैनायखौ बियो फेजेननानै सानथामनि उनाव सिखांफिनदोंमोन बेबायदिनो जोंनि साननायफ्राबो जाफुंसारनो हागोन फोरबोनि इच्छाया जाफुंसारनायाव इसोरा दिनै खुसि जादों नोंनि आंनि पापफोरखौ दिनैहाय सुस्रानो हादों बासायजानायखौ जोंनो हादों गोजोननाय आरो सान्थिखौ जोंनो होनो हादों बेबायदिनो जोंनि जिबनावबो जोंनि साननायफोरखौ जाफुंसारोब्ला जोंनि जिबना थारैनो गोजोननाय मोनगोन जोंनि नखरा जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि गामिफ्रा गोजोननाय मोनगोन बेनिखायनो अनज्लायग्राफोर जों दिनै जोंनि जिबननि साननायखौ जोंनि गोसोनि हास्थायनायफोरखौ जों जाफुंहोनो नांगोन इसोराव नांथाबनायनि गेजेरजोंसो जोंनि साननायल'जों जों जेबो खामानि मावनो हानाय नङा बेनिखायनो जोबनायाव बाइबेल सिरि मोनसे आं नायबावनि ना नाथायनि 27:20 सिरियाव जों नायब्ला नुयो ना नोंसोरो फोथायोब्ला जेखौ आरज खालामगोन बेखौनो मोनगोन इसोरनि एसेबां मोजां जोंनि थाखाय इसोरा दिनै समाय लादों बाइबेलाव जोंनो रायथिदों अब्ला जोंखौ मा होनदों जों फोथायोब्ला जेखौनो आरज खालामगोन बेखौनो मोनगोन नोंथाङा दिनैहाय सोरबाया फरायसाब्ला बे फरायनाय खामानियाव नांथाब इसोरा नोंनो देरहानायनि लामाखौ नोंनि जिउनि थांखिफोरखौ नोंनि फरायनायाव उथ्रिसारनो साक्सेस जानायनि लामाखौ दिनै नोंनो होगोन नों जुदि बिजनेसमेनब्ला नोंनि बिजनेसाव नों गोसो हो आखाइ हेबना थानानै जों बिजनेस मावब्ला जानाय नङा फोरबोआ नोंनो आखाइ आथिंखौ मानो होदों जों खामानिखौ मावनो जानोसो होदों जोंनि खुगाखौ मानो होदों गावनि मुंखौ प्रशंसा खालामनो बेनिखायनो जों आखाइ हेबनानै थानाय मोननाय नङा जों बिजनेस मावदोंब्ला बिजनेसाव गोसो होनानै माव सोरबाया साख्रि मावदोंब्ला नोंथांनि जिबनावबो गोजोननायखौ जों जुदि मोनाखैब्ला फोरबोआव थानानै नांथाबनायनि गेजेरजों इसोरनो दान होनायनि गेजेरजों नोङो मा फोरबोखौ मान होनायनि गेजेरजों नोंनि खामानिखौ आवगायलां नोंथांनि जिबनाव गोजोननाय फैगोन थारैनो नोंथांनि नखराव दिनै गोजोननाय फैगोन सोरबाया जुदि बिसि आरो फिसायनि गेजेराव नांलायनाय दंब्ला इसोरनो नांथाब बेरेखा दंब्ला इसोरनो गथाय जोंनि जिबनखौ नोंथांनि बिसायखौ नोंथांनि बिसिखौ नों इसोरनो गथाय इसोरा थारैनो बिनि गोसोनि दरखौ खेवगोन बिनि गोसोनि दरखौ खेवनानै बिनि गोसोखौ बुजिनो हानाय मोनदांनो हानाय गावनि बोरखौ बिनि गेजेरजों होगोन नोंनि जिबनाव बियो अननाय आरो गोजोननायखौ थारैनो फिरायनानै नों मोननो हागोन आं बेखौनो मिजिंथिदों फोरबोआ जायफ्रा नायबाय बिथांमोनजों लोगोसे दङ आं बेखौ फोथायदों नोंथांमोननि जिबनाव इसोरा नोंनि गेदेर खामानिखौ इसोरा गावनि गेदेर महिमाखौ मावगोन बेयाव नों फोथायदो इसोरनो नों गावनि गोसोखौ गथायदो इसोरा दानो नोंनि जिबनाव खोथा बुंगोन इसोरा दानो नोंनि जिबनावनो गावनि सुबुं गोनां खामानिखौ मावनो हायो नों जेब्ला फोथायगोन इसोरा नोंजों लोगोसे थागोन नों जेब्ला फोथायनाय नङा इसोरा नोंजों लोगोसे थानाय नङा जायनि गेजेरजों दिनै इसोरा गावनि गोथार जिउनि गेजेरजों नोंनि गेजेराव आंनि गेजेराव खामानि मावगासिनो दङ जेब्ला संसाराव बियो खामिदोंमोन बे समावबो गावनि गेदेरथार महिमाखौ मावदोंमोन दासिमबो बियो दिनै गावनि गेदेरथार सोमोगोनां खामानिखौ मावगासिनो दं बेनिखायनो बे आब'आ गावनि फिसाजोनि थाखाय आरज खावलायदों बिथांनि फरायनाय जिबनाव दिनै फोरबोआ खामानि मावगोन बिथांनि फरायनाय देहायाव बियो खामानि मावगोन बिथांनि मेलेमाव बिथांनि गोसोफ्राव दिनै खामानि मावगोन दानिफ्रायनो इसोरा बेजों लोगोसे थागोन नों फोथाय इसोरा नोंखौ थारैनो गोहोगोरा खालामगोन नोंनि फोथायनायाव नोंनि खामानियाव नोंनि जिउनि दावहायाव नोंनि जिउनि लामायाव फोरबोआ नोंखौ दैदेनफ्लायगोन बेनिखायनो आं आरज खालामनि जि संगिता मुसाहारि बेनि थाखाय बेनि आनजाद बेनि देहा बेनि फरायनाय
गासै गोसोमानियाव फोरबोआ बेजों लोगोसे थागोन आरो जायफोर बिथांमोना नायदों बिथांमोनाबो दिनैहाय आरज खालामदों बेनि थाखाय आं बेखौनो मिजिंथिदों गोसो इसिंजोंनिफ्राय नों जोंनि बिफा इसोरखौ जों आरज खालाम गोसोखां दानो बे समाव दिनैनि खावलायनाय बायदि जोङो आरज खालामनि जोंनि गोजौसिनथायाव थानाय सोरनि गोथां आरो गोथार अनख' बिफा इसोर बेखौ दानो बे समाव इनेना हामबायदों नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखायसो दिनै बे मोजां हाबाफारिखौ जों लानो हादों नोंखौ गाबज्रिनो फोरबो आफा बे मोजां समखौ होनायनि थाखाय नोंखौ हामबाय नों फोरबो आफा जाय बिथाङा दिनैहाय आरजनि खावलायनाय हरदों बिथांनि न'खरखौ नोंफोरनाव गिबियावनो गथायदों आरो जाय फिसाजोनि थाखाय बियो दिनै आरजनि खावलायनाय हरदों बे फिसाजोखौ नोंफोरनाव गथायदों जि संगिता मुसाहारि बेनि जिबनाव दिनै फरायनाय जिबन जि HSLC CBSE बोर्डनि एग्जाम लिरगोन फोरबोआ फैगौ फेब्रुवारि 20 निफ्राय बेनिखायनो बिथांनि जिबनखौ नोंफोरनाव गथायदों मोजां देहा बिनो होदो मोजाङै लिरनो हानाय फोरबोआ जिखिनि फरायदों जिखिनि थामथिम जागासिनो दं बेनि थामथिम जानायाव नोंनि गोथार जिउजों बेखौ दैदेनदो बिथांनि गोसोआव बिथांनि फरायनाय जिबनाव बिथांनि मेलेमाव थानानै जोबनो गैयै आशीर्बादखौ होफ्लायदो फोरबोआ देरनानै बे नोंनि गेदेर महिमानि नोंखौ सायख'होनो हाग्रा सासे मोजां अनजाग्रा सुबुं जानो हानाय बायदि मोजां जिउखौ दैदेनलांनो हानाय बायदि नोंखौ बेनि सायाव थानानै हेफाजाब खालामदो गावनि बिमा बिफानि बोसोनखौ मानिग्रा गिग्रा जानो हानाय बायदि गियानखौ होदो संसाराव थांनानै थानो अनलायनायजों सोलिलांनो हानाय बिथांनि जिबनाव नोंखौ जोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों फोरबोआ जिखिनि फराया माने बिनि जिबनाव बिनि गोसोआव बिनि मेलेमाव गोसोआव लानो हानाय गोहो आरो सक्तिखौ नोंबिफाया होदो फोरबोआ बेनि जों फोथायदों फोरबोनि गेदेर अननायखौ बेनि सायाव दोनगोन आरो बेनि न'खरनि सायाव दोनगोन फोरबोआ बेनि न'खराव सान्थि आरो गोजोननायखौ होदो आरो जायनोखि बिमाया दिनैहाय गावनि फिसानि थाखाय नोंफोराव आरज खावलायदों फोरबोआ बिथांनि जिबनखौ नोंफोराव गथायदों जिखिनि खामानि मावा माने जि बिजनेस मावा माने बेनि सायाव देरहासारनायखौ जाफुंसारनायखौ बेनि जिउआव गोजोननायखौ होदो फोरबोआ न'खराव बिसि फिसाय गासैबो अनलायनायजों सोलिनो हानाय फोरबोआ बिथांमोननि न'खरनि गोसोनि दरखौनो बेखेवनानै होदो नोंनि सोरगो रायजोआव बिसोरो जों जयै लोगो लाज्लायनो हायो गोजोननायखौ रंजानायखौ बे संसारावबो मोननो हायो बेबायदि आसा आरो भरसा खालामो हामबायनो जों साफ्रोमनिबो आरज खोनासंनायनि थाखाय दिनै गेदेरथा अननायखौ जों साफ्रोमजोंबो लोगोसे दोनफ्लायबाय थागोन बेबायदि आसा आरो भरसाजों गुसुं आरज सासुबासोरा खृष्ट जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय साफ्रोमनिसिमबो कारेन्टआ थांना होबाय खोमसि जाबाय अब्लाबो नोंथांमोनखौ आं हामबाय होनदों आंजों लोगोसे थानायनि थाखाय आं आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो बेयाव जायखिर बिथांमोना दिनैहाय नायबाय फोरबोनि आशीर्बादखौ मोनदों आं फोथायदों नोंथांमोनजों लोगोसे थागोन इसोरा बेनिखायनो आं सोरखौबा बेवहाय गोदान चेनेलाव फैदोंब्ला बिथांमोनखौ आं खावलायदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो इसोरनि अननायखौ नोंथांमोनाबो लादो लोगोसे नोंथांमोननि न'खराव नोंथांमोननि जिबनाव नोंथांमोननि ओनसोलाव बेबायदि जिबननि गोजोननायखौ जों मोनबाय थानो हाथों आं बेखौनो मिजिंथिबाय लोगोसेनो सोरबाफोर बेबायदिनो आरजनि खावलायनाय थायोब्ला आंनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना दैथायहरनो हागोन लोगोसे WhatsApp खालामनो हागोन आरो लोगोसेनो कलबो खालामनो हागोन बेबायदिनो नोंथंमोननि टेस्टिमनिबो होनोब्लाबो लोगोसे आंनो दैथायहरनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों नोंथांमोननि गेदेरथार अननाय आशीर्बाद आरो बोरखौ आंबो हास्थायदों इयुननि समफोराव आरो बेबायदिनो इसोरनि हाबाफारिजों लोगो मोनबावगोन मिजिंथिनानै आंनि दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै